जिउआव फार्स्ट टाइम बे गोसोआ सोरखौबा गोसोजों मोजां मोनदों। जिउआव फार्स्ट टाइम बे जिउआ सोरनिबा थाखाय हां लादों। जिउआव फार्स्ट टाइम बे गोसोआ सोरनिबा मोजां मोननायनि लैथोआव गोलैदों। जिउआव फार्स्ट टाइम बे गोसोआ सोरनिबा थाखाय गाबदों। मिथिगौना नोंजों रायज्लायनो, जिउआव नोंनि रायज्लायनायखौ खोनासंबाय थानो, नोंनि मोनसे मेसेजनि थाखाय, नोंनि रावखौ खोनासंनो थाखाय आं सानाव सानसे नोंनि थाखाय नेनानै थाबाय थायो। नों सान्दों आंखौ बावनानै थांबाय, नाथाय आं नोंखौ खुसिनि थाखाय नोंजों फंसे राव रायज्लायो, मानोना नों खुसियाव थाथों होननानै। आरो आं नोंखौ फोथायोना फोथाया? जुदि आं नोंखौ बिसास खाथियामोनब्ला नोंखौ मानि थाखाय आं मानो नेनानै थाबाय थानो? आंनिफ्राय दा बेसेबांबा गोजानाव। आं सानदोंमोन आंनि खाथियाव नों थागोन, नाथाय नों सानो आंनिफ्राय गोजानाव थानायखौ।